होननानै फैलायबाय। भिडिअ सिडिअथ' जेबो लाबोनाय जाखायाखै बेवहाय सम गैयिनि थाखायनो। जायफ्रा अनलाइन दङ फैनो हागोन नोंथांमोना दसे सम सावरायनो थाखाय। गैया माथो दासिमबो। दसे डिउटि टाइम जासान्दि सावरायनोसै नोंथांमोनजों। मारै दङ आदा? मोजाङैनो दं दासान्दि इसोरनि अननायाव जेबो प्रब्लेम जाथ'वाखै। प्रब्लेम जादों जानाया एसे एनै थेवबो बांद्राय नङा। दा मोनसे खुसिया बेसो जोंना डियार सारनि मोनसे केसा उइद्र' जाबाय होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो जोबोद हेपि मोनो आं गोसोखौ। आरो फैबाय थानाय समावबो बिथांनि बेफोरबायदिनो मोजाङै मोजां खबर मोनलांनानै केसफ्रा गजोबलाङो बेखौनो आसा खालामो। एसके बड' ब्लग आदा सिथाव मारै दङ नोंलाय? मोजां खोनादों एसके बड' एसके। रायजोफोर बे एसके बड' ब्लगआ गावनि नामाथ' फार्स्टआव एस जाहैबाय दा, ओमफ्राय बिखुनजोनि नामा फार्स्टआव के थायो जाहैदों, बेखौ लादेरदों आरोखि बिथाङा। बिखुनजो के जाहैबाय इयो। सुसान नार्जिनारि मा जाखो दा? बेंगलनिसो नामा दा नार्जिनारि? देन्जार नुदोंलै बा। नंगौ नामा? ओइफोर थांबा खमायना निजोम पि चेनेल हेलौ मा खबर? बिदिनोसै खबरफ्रा। नोंहाथ' न'आव थानानै एकदमबारे खेबथिं बायगासिनो दैबाना। दे माइफोर गायदोंना गायाखै? अनसुमा दैमारि बाजैखौ नायगौमोनलै आदा। बाजैखौ बाजैया बै मोनसे गेमिं हेलौ ब्रादार हाउ आर इउ? आं इंलिस रोङा दे, इंलिस दा रायलाय आंजोंहाय। अनिमा बर' मा खबर ब्र? बिदिनोसै खबरालाय। सोर फैलायखो र' दसे सम। बहुत आराई जैसा करता रहता है आवाज से, इतना साउंड बेल बाज रहा है। भुट फैनाय बायदि दरजाया बुजाबाय थायो बारजोंहाय, ओंखायनो फांथेना दोनदोंमोन आं। मन'रन्जन दैमारि हाय ब्र, बहा थायो नों? आङो दा बानासबादियाव दङ। निजोम पि चेनेल गायगासिनो हाथ'वाखै दाबो। जुनाथ' जोब्बायनो दिनैहाय, आगष्ट'सिम गायो जाहैबाय माइखौथ'। सोमखोर ब्रादार गुड। इंलिसनिबाथाय एसे प्रब्लेम जायोलै आं फरायनो। माने बेलासिनि गोजोननाय हरदों जाहैबाय बिथाङा। सोमदोन बरगयारि डिउटि गैया नामा आसोल? डिउटिया दङ र', दसे सम दंबावो 5टानिफ्राय। ज्यति बड' बोदोसो जादों ज्यति बोदो आरोखि। बै ओरै दानफुनायखौ दाब्लिउसो हमो रमानावहाय। हाबा जाथ'वा नामा ब्र? हाबानि खोथासो रायलायदों। आनन्दा बसुमतारी मारै खबरा?
बेरायनो ना बेरायनो जाखो जोबनो बेरायजोबनो हायाखैथ'लै हायाखै बेरायजोबनायनि थांखि गैया माने केमेरा लानायनिसो थांखि दंमोन हायाखै दासिमबो लानो दाख्लै लानो सानबाय दाख्लैबो फैमाल जाबाय जाया माथो खामायब्लाबो फारसे नङा फारसे प्रब्लेम जाबाय थायो थाखा फैसानि माबायावनो भिडिअखौबो जा बानायनो बादों बेवहाय मबाइलजोंबो खेबलाबायनो बायो आं माने मबाइल साबख'लाबायग्रा बांसिन दङ नालाय ओरैहाय गासैबो आइडिया बे मबाइल गंसेयावनो लगइन गोजा आंनिया बोरैबाफोर साबख'जाबायब्ला आइडि साइडि गासैबो थांजोबगोन ना बेनिखायनो एकदम सानै हयैसो बानायगासिनो आं जुदि एक्सट्रा केमेरा दंब्ला सिन्था गैया साबख'ना लांब्लाबो चेनेलाल' थांनो नाङा एसकेआ थांलायबाय नामा जोंनिलाय बिखुनजोनि के होदेरग्राया गैथारा माथो अनसुमा दैमारि नोंसिनिजों दैबाना लोमाखै नामा लोमदों ओरैहाय खैला मैला सिसुबारि ओमफ्राय गान्दाबिलाथ' गामियानो थांजोबबावनोसै बिसिनि आरो मोनसे गिर्जा गिदिर दंमोन ओमफ्राय गिर्जा खाथियाव स्कुल दंमोन बेबो थांजोबबाय बायदिसो मोनबाय आंथ' दा गामियाव गैया मथा मथि दैबानानि कन्डिसनखौ नाहरनोब्ला बिसिनि गामिया थांजोबसिगोन माखासे आरो खावसेयानो मथा मथि मेन लामाखौ मोनहैसिगोनदां बिदिसो नुहुरबाय आङो गिर्जाखौ मोनहैनायसै होनबाय ससेल'सै गिर्जायाबो एनएलसि मिसन ना बेप्टिस्ट मिसननि गिर्जामोन थायो आं गोसोआव गैया जानो हागौ एनएलसिनि जानो हागौ दैथुन बसुमतारी ओइ ब्र बखा बखा कमेन्ट मोनोब्रा मानसिफोरनि साननायानो बेफ्रावल' थाङो नामा एसे मोजाङै साननो सोलोंदोलै गाज्रिजों बांद्राय गोदोनानै थानो हाया 2022, 23, 24, 25 सिमावबो संसाराव नाना बानाया जोबनाय नङा नोंथांमोना साननानै नाय समाबो आदा नोंसिना मा गामि जोंना नर्थ लावख्रिगुरि गोलैयो मा जाखो बसुमतारी नोंनि नम्बरखौ हरलाय ब्र आंनि नम्बरा अलरेडि इउटुब डिसक्रिपसनाव दङ आं समावहाय दाननैसोबो सानो माने बांद्राय डिस्टार्ब जासै पाब्लिक खालामना लानानैहाय माने नांगौनि थाखायल' नाम्बारखौ होनाय जादों माने इमारजेन्सि सोरबाफोर कन्टेक्ट खालामनो गोसो जादोंब्ला नि थाखाय नाम्बारखौ होनानै दोननाय जादों वाट्सएप नाम्बार नोगोद डिस्टार्ब खालामो ओमफ्राय बायदिसिना गाज्रि ग्रुप खालामनानैहाय ग्रुपाव सोनानै होलाबायो दाख्लैबो सासे सोना होदोंमोनलाय ग्रुपावहाय ओमफ्राय आंथ' असिना नाम्बारफोर ग्रुप खालामब्ला इद खालामनो हायिनि खालामना दोनदों डाइरेक्ट आंनावहाय लिंक फैग्रोयो बिदि ग्रुप खालामब्ला दाख्लैबो सासे खालामबावदोंमोन आन्ध्रा प्रदेशआव थायो आरो ओमफ्राय बे सान्थिफुर सिमला बागान ना उदालगुरि होनो सान्थिफुर उदालगुरि ना सिमला बागान होनो बेयावनि सासे दाख्लै बेंगलराव फैफादोंमोननो बेंगलराव फैफानानैहाय मा होनदोंमोनलाय त्रिपुर ना तिसपुर होनखो बे स्टेसनावहाय ओंखारनानै नुयोबा सेलफि लादों ना माबा लादों होनदोंमोन बेयावनो थाबोदोंनो बे मानसिया कन्टेक्ट खालामबाय थादोंमोन आंनावहाय मा नाम आं नामाखौबो मिथिला आंनो हरफिननायबो जायाखिसै भिडिअबो खालामनो बुंहरदोंमोन
फुरा डिटेल्स मोननायखाय आं खालामनाय जायाखिसै। इन्द्रानगर आनजाफाराव मावफैदो बाबु। इन्द्रानगर आनजाफारनिफ्राय नामा सोरबा? नों बिराद मोजां मानसि। आंथ' बुंना लायाखै आंखौ मोजां मानसि, होमब्लाबो पाब्लिकलि बेफोरबायदि बुंनाया जोबोद गोरोन्थि आरो। जों मानसि हिसाबै बयनावबो थायो साननाय हनाया, गोसोनि लुबैनाय, गासैबो जों मानसि हिसाबै थायो। नाथाय ससियेल मिडियाफ्राव बेफोरबायदि बुंनाया मान सनमान गैयि राव जायो, लोक्षि सारानि जायो। गुबुनखौ मान होनो रोङै, बैफोरनिसो खामानि बियो। मानसिया डिसिप्लिन होननाय थानांगौ। आं बिदि खालामा सैथो सना। आं मा खोथा रायलायदोंमोनलाय बै मानसि गोमानाय। दा बै मानसि गोमानाया जै फैफाजाग्रा लोगोफोरखौसो न'खरनि जाथि खुरमाफ्रा केस होनो होननानैहाय बुंदों होननाय आं खोनानो मोन्दों। दा बे मानसिया बहा दं रावबो मिथिया। ओमफ्राय मानसिया एसे ब्रेना बोरैबाबोनो बिदि ट्रेन गाखोफेरनाय मानसिफ्राथ' ट्रेना खर' गिदिंखायो जाहैबाय दा। आंनो जेब्ला 2005आव फैजेनदों मुम्बाइआव, अब्ला आं साननै ट्रेन खारनाय बायदि ओरै मावबाय थानाय मोनदों हाखौनो। बेबायदि मोनो ट्रेन गाखोफेरनाय मानसिफ्रा लामा गोजान गाखोयोब्ला। दा बे मानसिया बबे स्टेशनाव थामिन बोरैबो होनदों, माने बेंगलर मोननो 3 घन्टाल'सैमोन जाहैदों। बेंगलर मोननो 3 घन्टासोल'ना बियो तामिलनाडुनि स्टेशनावसो जागोन। ओमफ्राय सोरबाया बुंदों आन्ध्रानि स्टेशनाव, आन्ध्रायाथ' एसे गोजान थाबावो। तामिलनाडु हाबफैबायला बियो 3 घन्टाल'सैला। बे तामिलनाडुआव मोनसे स्टेशन दं, तिसपुर बिदि मोनसे स्टेशन दं। दाखालि आं खोन्थाहरनाय बायदिला बिदिनो थांहाङो माबाया नामा। आं नायदोंमोन लकेसन खालामनानै, ओमफ्राय मोनसे मोनदों आङो तामिलनाडुआव। बिनिफ्राय 5 घन्टा लायो। दा बे जायगायावनो थाबोनानै दं बेखौहाय दाबो रावबो खबर गैया जाहैदों। मबाइलाबो सुइच अफ। ओंखायनो रावखौबो गोदान फैफानो नागिरनायला गोदाव सोराव लाबोफाजालाबाया। आरो फैफेरनि मानसिफ्रा ट्रेनफ्रावबो ओंखारलाबायनाङा बाहेरायावहाय। बिरदाव नार्जारि, आं मानसि नांखो आदा उल्थासो फैलांबाय। आदा मानसिफ्रा मानो साननो रोङा? मानसिफ्रा साननो रोङा, साननो रोङियानो जाजोब्बाय। बेफोरनि थाखायनोसो दा जों मानसि हारिया सैनांगौ जादों। मानसिनावहाय जुजाय हाबजोब्बाय, मानसिनि गियान गैला। जुनारफ्रासो साबसिन बुजिसै मानसिनिफ्राय। बेनिखायनो दा जों मानि थाखाय दैबाना फारसेनिफ्राय संसाराव बेमारखौ लानानै भुगिनांदों, बैनि थाखाय। मानोना जोंनावहाय मानसि होननायनि मानसिनि गोसो गैला जोंनावहाय। मानोना गासिनावबो सैथाननि गोसोआ हाबजोबनानै दङसै आरो। दा सैथानानो जोंखौ एग्लुंबायगासिनो दं जोंनि गोसोआव हाबनानै। बुङा सानब्लाबो बेनो बुंहोयो। मानसिखौ नासयग्रा मोनसे गाज्रि आत्मा दं। बै गाज्रि आत्मायासो जोंनि आत्मायाव हाबनानै जोंखौ बुंहोगासिनो दं, नासयगासिनो दं। बिनि थाखायसो दा बैफोर काहिनिफ्रा, जाथायफ्रा जाफुंबोगासिनो दं। बियो मोनसे इसोरजों लिंक थानाय राव बियो। सोमदोन बरगयारि, दैथुन बसुमतारी बेलाय मा कमेन्ट जाखो बेलाय? माथो बुंबावनो, मानसिफोरनि साननाय
थाइबा आसिया समान नङा होननाय बायदि। खिन्थु आं गाज्रि कमेन्ट होबाथाय फराया। बिरदाव नार्जारि आदा मानसिखौ मोनबाय नामा? बारा खर' दासालै बाबु आदा दालाय नोंखौ मोजां होनना बुंदों ना आं बेखौसो होनदों। मोनबाय आदा मोनबायला ओमफ्राय बबे जायगायाव मोनखो मानसिखौलाय? ओंखायनो फैफेरि मानसिफोरखौहाय गोदाव सोराव लाबोफाजालाबाया। ओंखायनो आं हारसिंसो फैयोना फैलाबो। माने बायसान्स लामाफ्रावहाय बायसान्सनि खोथा बायदिसिना जायोब्ला बदनामा सोरहा थाङो? आंहासो थाङो। सोर थांलाय फैलाय खालामबाय थादों दा आंजों रावबो लोगो गैले माने खामानि मोजाङैनि थाखायनो माने गोदान मानसि सोब्लाबो बिराद नासयो। माने जोंनि मानसिखौ नासयोब्ला जोंथ' किसानाव मावग्रा आंथ' ओरैहाय मावबाय थाग्रा मानसि बा ओरै जोंनि गाहायाव मावग्रा मानसिफोरखौहाय बिराद नासयो। ओमफ्राय बिसोरखौ नासयनाय नुयोब्ला जोंनि मानसि हिसाबै गोसोआव बोरैबा मोनफायो। दा खारलांजोबलाबायगासिनोबो बेथनखौनो लालायाखिसै। सोरबा मोननांगौमोन 10,000 सोरबा मोननांगौमोन 30,000 बेथन लाया माथिनो ओरैनो खारलांजोबबाय। साबसे खारलांखो बेयाव साथाम ना सानै जाखो ओमफ्राय बेयाव साब्रैसो खारलांबायदां। ओंखायनो आं मानसिखौनो सोनो बायो। मानोना जोंबो जेबो बुंनो हाया मालायनि ओंखाम जानाय हिसाबै। आन्ध्रा प्रदेशआव ओमफ्राय खोन्थाग्राफ्राबो माबा बुंबायना 3 घन्टाल'सैमोन होनना बुंबायना। बेबायदि नाम एखेयाथ' मेरला स्टेसन दङ। आन्ध्रा प्रदेशआवबो दंखायो ओमफ्राय वेस्ट बेंगलावबो दङ ओमफ्राय तामिलनाडुआवबो दङ बेबायदि एखे स्टेसन। ब्र' मा ओंख्रि जानाय? आं दालिसो संनानै जाबोलाबायदों। ओंख्रिफ्राबो मोजां मोनजाया। जानाय लोंनाय ओंख्रिफोर मोजां मोनजाया। जों संनानैथ' जालाबायो जों संनानै जालाबो बेयावबो रायजानाय। मालाय जायगायाव खामानि मावनाय बिराद सैसोनांगौ जायो। बेनिखायनो गोजाननि हाजोखौ समायना नुहुरो होननाय बायदि खाथियाव थांनानै नायब्ला गाहाय गोजौ। ओंखायनो फैया माथिनो गामिफ्रावनो माबा मोनसेफोर मावनानै जानो हायोब्ला ओरैबायदि मोजां ओरैबायदि सुख सान्थि नोंनि थाखाय। ओमफ्राय जोंफोरने गोरिब हिसाबै थाखा फैसायाखौ जों जगार खालामनो हाया जायो। बे सेंग्राफोरनि फारसे न'खर दानायनि सिगां गावनि लाइफनि थाखाय खामायनानै लाग्रोखा। न'खरफ्रावबो होनांगौ जायोब्ला नोङो 75खौ नोंनि थाखाय दोननानै लानानै 25खौ नों न'खराव हो। बेफोरबायदि खालामबो आरोखि। माने जों अनेक फोरमान मोनबोबाय नालाय। दा गुबुन हारिफ्रा गुबुन जाथिफ्रा ओरै बिहारि इउपिनि मानसिफोर बेफोरबायदि खालामजोबो। बिसोरो 100 थाखा मोनदोंब्ला मा खालामो 80 थाखाखौ गावनि पकेटाव सोनानै लाबाय 20 थाखाखौ गावनि न'आव होबाय। ओरैबायदि खालामबोयो ओरैबायदि मोजाङै ओरैबायदि बुद्धि दं बिसोरनाव। आं बिसोरजोंहाय 4 बोसोर थादों मुम्बाइआव हारसिं 4 बोसोर थादों आं। बेयावसो आं बैसिनि बुद्धिफोरखौहाय एसे नुबोदों आरो ओमफ्राय आं सोलोंनानैबो लानो हादों। ओमफ्राय दा जोंथ' देरनानैसो खालामखानाय मानसि। दा जोंनि हाया जायो आरोखि खरसाबो बारायबाय जोंनि गावबा गावनिबो। ओमफ्राय जों ओरै न'खरावबो होनांगौ जायो। देरनानै बेफोरबायदि बुद्धि मोननाय मानसि दा जोंनावहाय हाया हांथोटनो थोरनो मोनसै आरो बेफोरबायदि खालामनानै लानोहाय। जेब्ला आङो 2006आवहाय मुम्बाइ फैदोंमोन अब्ला मुम्बाइआव बिसोरजों जोंनि बर' मानसि रावबो गैया। आं हारसिं बिहारिफोर 3 ना बेसेबांबा दं ओमफ्राय इउपिनि भैयाफोर 3 ना बेसेबांबा दंमोन। बिसोर सिकिउरिटि मावो माखासे पेन्टार खामानि मावो।
बे समाव आंबो पेन्टार खामानि मावोमोन। दाबो रोङा पेन्टिं खालामनाय पेन्टार। गोबावसै मावैया गैयालाबो 8 बोसोरसो जाबायदां। आङो 2012आवनो गारदों। बिसो मालाय जाथिजों थाफायला एसे एनै बायदिसिना नों रोङिफ्राखौ एसे गियान मोनलाबायो। इउटुबनि बागैबो आं बेयावसो रोंबोदों नालाय, आं जेबो रोङामोन नाला गुमोन। बिदाव नार्जारि पुलिसफोरा हमना दोनदोंनो। ए मोजाङानो जादों पुलिसफोर दोननाया। आंखौ सिनायखाबाय दा आदा? ओहो, आं हमनो हायाखै। आं एनिथिं एमजिखौबो होनाय नुदोंमोन बिनि बागै भिडिअ'। दाथ' आंनि टाइमा जानोसैलै, दोनथ'नांनोसै। लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नायसै नामा लोगोफोर? होनब्ला दा मानसिफ्राबो गैखाले, 7 जनल'खासै, ओंखारलांजोबखाबाय। बांद्राय गोबाव सावरायबाय थाला आमुनि नाङो। जोंफोरबायदि दाखुरा दाखुरिफोरखौलाय सोर नायबाय थानो मोजां मोनो। बेनिखायनो दोनथ'नो सानबाय आं। वाट्सएप नाम्बाराव भिडिअ बानायनो थिननायालाय। ए ओमफ्राय मानोथो हरफिनासै आङोलाय? थेंक इउ आदामोन मटिभेसन होनायनि थाखाय। जोङो होनांगौ जायो, ओमफ्राय माखासे मानसिया लायाना। नोंलाय सोररा होनग्राबो दं, बेबायदि फोरोंलायनो होनग्रा। नोंलाय बेसे गोरों होनग्राबो दं। नाथाय बेफोरबायदि बुंग्राया रोंखायाबो मालाबाबो। नों इसिबां हायो इसिबां नों मालायनि आइडियाफोरखौ खावनोसो नाजानांगौ। आंनिथ' बेसो गोसोआवहाय। बिदि अनिला दासो फैदों नै। गुड इभिनिं आदा होनफैबाय दासो। आं आरो ओंखारनायसै नै। बेनि थाखायनो हरासै। न'आवसो थांनो लुबैबायलै गोसोआ। एकदमबारे गामियावल' गोसोखांगासिनो बेवहाय गोसोआनो। बेयाव थाया, मानसियानो बेयाव गैया बायदि। दा आङो बेयावनो बिदाय लानो सानबाय नोंथांमोनजों बयजोंबो। नोंथांमोनखौ आंनि लाइफआव दसे थाफैनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावबाय आंनि गोसो गोरबोजों। ओमफ्राय आङो लाइभखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। माब्ला भिडिअ लाबोनाय जायो बुंथ'नो हाया। बहा दं आदा? आङो बेंगलर सिटि बानासबादि एरियायाव दङ। रुमासो बानासबादि गोलैफैयो दे आङो, ओमफ्राय खामानिया कालियान नोगोरावसो। बेनो नांजाबलायखानाय नालाय। दा मोनसे जायगायावहाय बेरायहैनायनि टारगेट लागासिनो दङ फैगोन मासाव। बानासबादि थांनाय जायो ना नान्दि हिल्स थांनाय जायो ना बेंगलर पेलेस थांनाय जायो। एसे सम फैग्रोथोंसै 12 थारिखनि उनावहाय माबा खालामदों बेरायहैनोहाय थांखि लादों। माब्रै जायो र'। बेंगलर पेलेसा माबायदि, बे मोनथाम जायगायाव बेरायनो गोसो दंबावो। बानारकाटा, ओमफ्राय नान्दि हिल्स, ओमफ्राय बेंगलर पेलेस। बे मोनथाम जायगायावहाय बेरायबावनांगौ दङ। जायखिया मोनथामनि गेजेराव मोनसे जायगायाव थांगोन फैगोन 12 थारिखनि उनावहाय। बेखिनियानोसै लोगोफोर। दिनैनि लाइभखौ बेयावनो आङो फोजोबनाय जाबाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो दसे गावनि टाइमखौ नस्थ' खालामनानैहाय नायफैनायनि थाखाय। बयनिसिमबो साबायखर बावनानै आं बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों बयनिसिमबो।